সারা বিশ্ব চিনি তুঙ্গা হানি বসারকনি কাছে অদিন ছাগলা জামাবাই চিনি চিনি হানি বসারক চিনি ত্রিপুরানি आसामारि कन्स्टिट्युएन्सिनि चिनि अ सानो हम तंगा खालाय थलायो आमोन परे जोंनो सारामु जोंगो चिनि म जे हानि बसारनि ओ दिन मामोन बगै जों आगि जे म दिननि बगै फाइट खाय गय थानाय रक ओ बरनो जों सेलुट खायो जों बंनो बर मिबो जों म दिन नगा बंनो मुजु खालाय माथागो आबो आं सारामु जोंगो म दिन नगा म सुनि रकम पूजा बोलो जेरम दुर्गा पूजा नि लक्ष्मी पूजा काली पूजा आमागे सेलिब्रेशन खामा हाय चिनि म वान इन्डिजिनियास देनाबो जों आबागे सेलिब्रेशन खालाय नांगो खूब खालाय देखायो गाबोन आं सारामु जोंगो तासु जदि जे चिनि म जे चिनि हानि बसानि ओ सानो जे बररक ताबो माने सेलिब्रेशन खालायगो बरनां सारा थांगो बर सेलिब्रेशन खालायनांगोन तामबा हिंदी म हायके जे कासे दिन जतनो हामबाय मायाफोरो जतनो खाखर बाय लांसुगो म दिननो संका हामगो गायसिनि सामाने नमाने सिनि प्रमो सामो जत किसु एभ्रिथिं जों म दिनो माने तुय आफै जतनो जादि कुस्ति सिनि तांगने सिनि तिब्रा साथि तिब्रा उथमुनि तफाति प्राथा आबो जत माने मिलिवा आफै जदि म माने हामगे कतर खाय लाय नागाय सिनि तेबो सावो किन्तु नेक्स्ट स्टेप बाय स्टेप जों माने बिसि बुरुम बुरुम न ताबो खलाय दङ तांगा हिनि एमन दिन थानाय माने म दिनो बै नासिङै माताङै खायना बगै आमा हा दिनो खायसे बै आसो गुरुं थाने कोनो कोन तो मे अबहाय सालरो बाजे तालेनानि बागै एबा अबहाय जिनि जे गुरुं बाराय बाजे जिनि जे प्रसारनि जे बाथाय सफाय जे अबहाय सालरो एबा जे समयो जे खायथाय जेमन थांनाय रखाय अबहाय जे रिजाक दमानि अबरनो अबहाय के खाय नि साइतु गुनान बागै अबहाय कोनो कोन तो आबोना आं कोन मुं थांनाय नायदि सिनि हुकुम गमुतो तुरु तामनाय हिनदि गमाय दंखा अंगाय जों माने सिनि दफारनि बागै सिनि 19 दफा तिब्रासारक जों साइथो नांनाय सिनि